आरो रायजोनि अननाय रायजोनि आशीर्बाद लानानै এইबार बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ बिटिसिनि पलिटिक्सनिफ्राय आउट खालामनो थाखाय बे समखौ 22 तारिखखौ नेगासिनो दङ आरो मोननैबो समस्तियाव हाग्रामाया जेननाया खाथां। थिग नाम्बार जेखौ होनो जे 40थायाव 21था 22था जि प्रयोजन बेखौथ' जों मोनखागोन। मुथथे अधिक नाम्बार बांसिन नाम्बार एबसलुट मेजरिटि होननानै जेखौ बुङो बेखौ इउपिपिएल राजखान्थि हानजा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खुनु चिफ जानो थाखाय जेसेबां गोहो हारसिङै बेयो खाथां बेखौ जों मोनगोन। जिहेतु हाग्रामा महिलारि बेनि खोथानि दिनै माबा भेलु दङ? हाग्रामा महिलारिनि बिथांनि खोथाखौ सोरबा फोथायो मानियो बा फसायबावो नामा सोरबा? I have resigned from Congress from my primary DCC, PCC and AICC, and I have joined United People's Liberation Party today. आरो बाताबरनजों जों देरनाय आङो इउपिपिएल जानानै बर' रायजो राजा बे बिटिसिनि रायजो राजाफोरनिसिम गोबां खावलायनो गोनां दङ, गोबां मिथिहोनो गोनां दं। बेफोर बाथ्राखौ आङो एखे उदाङै जेरावनो सुबिदा मोनो बावहायनो आङो केम्पेनफ्राव थाफानानै एबारनि बिसायख'थिखौ मोजाङै मोजां केम्पेन खालामनानै आरो देरहाहोनाय हाबाफारियाव आंबो गोसो मोदोम जिउ होनानै बाहागो लाफागोन। बिटिसि कंग्रेसनि गोहोमा गर्जन मुसाहारि थानायाव जथेस्थ' गोहोम दंमोन। बयबो नोंथांमोनहाबो मिडियाया मिथिगौ जे कंग्रेसा गोसो होयोमोनब्ला मोनबानिफ्राय 7था 8थासिमा ओरैनो फैयोमोन। दा दिनै देरहानायनि मोनसेबो समस्तियाव बिथांमोना केन्डिडेट होआखै। कंग्रेसा दादों बिटिसिआव, गर्जनानो दादों बिटिसिआव कंग्रेसखौ। दा गर्जनानो बबेहाय सोर केन्डिडेटखौ होनांगौ बेहाय जेबो आखाइ गैयाब्ला दा देरहागोना बोरै? दा आङो আমাক ৰাইজে বিচাৰিছে, ৰাইজে বিচাৰিছে, আমি ৰাইজক সেৱা কৰি আছিলো। এই সেৱা কৰাক ইউপিপিএল দলে আমাক অৱমান্য কৰিছে, অপমান কৰিছে। ইয়াৰ কাৰণে ৰাইজে যিহেতু আমাক বিচাৰিছে, ৰাইজৰ লগত থিয় হ'বলৈ আমি ওলাই আহিছো। हाय गाइस, खुलुमबाय। कामेश्वर बर' चेनेलनि जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय। स' दिनैनि कन्टेन्टआनो मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना। स' बिटिआरनि राजखान्थिनि सोमोन्दै सावरायगोन। स' इलेक्सन जानो थांगासिनो दं 22 सेप्तेम्बराव। स' बेनि सोमोन्दै सावरायगोन आरो नोंथांमोना भिडिअ क्लिपाव हयथ' नुबाय जानो हागौ। स' बिथांमोनानो जाबाय बिपिएफ दोलोनि साफा साफा गोख्रों लिडारमोन आरो दिनैनि समाव बिसोरो इउपिपिएलाव जयनिं जाबाय आरो कंग्रेसनिबो सासे टाइगार गोख्रों लिडारमोन जायखौ बुङो गर्जन मुसाहारि सार, बिथाङाबो दिनैनि समाव इउपिपिएलाव जयनिं जाबाय। स' सिगां समाव मा मा होनानै बिसोरा रायजोफोरनि सिगां गोख्रों गोख्रों सोंखारिदोंमोन। स' नोंथांमोना हयथ' निस्सय बुजिखाबाय। स' राजखान्थिनि मानसिया मालाबाबो बिथांमोननि खोथाफोरखौ बुजिनो हाया, बुङो बेलेग मावो बेलेग। बेखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे नोंथांमोननि बेसेन गोसा भुटखौ जाय केन्डिडेटआ नोंनि दा नोंसोरनि समस्तियाव खामानि मावनो हागोन बेखौल' नोंसोरो सायख'। बुंनाया अनेक बुंगोन, बेखायनो नोंथांमोननि गोसोजों जायखौ सापर्ट खालामो, जाय मोजां खामानि मावगोन बेखौनो भट होनानै देरहासार खालाम। स' बे सानैसोनि सिगां डक्टर सांग्रां ब्रह्म साराबो इउपिपिएलाव गोख्रों लिडारमोन, नाथाय बेबो दायो एसे साइड जानाय बायदि जाखाबाय। बिथाङाबो जाहाथे टिकेट मोननैनि जाहोनाव बिथाङाबो दलनिफ्राय साइड जाबाय, आंबा बेलेग दलाव थांसिगोन आरो अपेन बिजाथि हिसाबै गेलेनो नागिरदों, दा बेयावबो रिजेक्ट जाखाबाय। स' बिथाङाबो मोजां मावगोन बायदि मोनदोंमोन, नाथाय बिना रिजेक्ट जाबाय नमिनेसना। दा उनाव मा खालामो बिथांमोना मिथिगोन निस्सय। स' आरो मोनसे खोथा, जायखिजाया राजखान्थि दलानो जा, राजखान्थि दलनि सिम्बल फ्लेगा जेबो दाय मावा, नाथाय बिटिआरनि सिङाव माखासे रायजो राजा बा राजनितिक लिडारफोरा जों फ्लेग सावनायनि फुटेज नुयो। स' बेबायदि नुबा जोंबो दुखु मोनो, मानो होनबा फ्लेगनि जेबो दाय गैया। मानो होनबा दलनि सोरबा लिडारफ्रा जानो हागौ, नाथाय फ्लेगनि मा दाय? जाय मानसिया बिदि फ्लेग सावनानै जुदि बेलेग दलाव थांसिगोन आरो उनाव 5 बोसोरनि उनाव जुदि आरो फिन बै दलावनो जयनिं जाहैयोबा बे फ्लेगनि मान मर्यादाखौ माबायदि लाखिगोन बेखौसो साननो गोनां। स' बेखायनो खावलायो नोंथांमोना जाहाथे गुबुन दलाव थांबाबो, राजखान्थि दलाव थांबाबो जाहाथे फ्लेग सावालासेबो थांनो हायो। स' बेखायनो आं खावलायो जाहाथे नोंथांमोना फ्लेगखौ सावालासे जाहाथे गुबुन दलाव थाङोबा मोजाङै जयेन जाहैनो हायो, बेयाव रावबो हमथानो हाया। स' बेखायनो जाहाथे राजखान्थिया बिटिआराव गोबां दावराव जादों, जाहाथे गावजों गावनो एकदम सोरखौबा बुलायनाय माबा लानाय बिदि दम होनाय बिदि जालायदों। एक्सुवेलि बिदि जानो नाङा। राजखान्थिखौ मोजाङै गेलेनांगौ, जाहाथे बयबो राजखान्थि खालाम, जेबो बुंनांगौ गैया। गामियाव सोरबा कंग्रेसबो थानो हानाय, सोरबा बिजेपि थानो हानाय, सोरबा इउपिपिएल थानो हानाय, नाथाय बिदि खालामनो नाङा जे एकदम पारमानेन्टलि जाहाथे सोरबा माने बाबो सुथुर साननानै लाबाय थानाङा। एक्सुवेलि राजखान्थिया राजखान्थि टाइमावल', बाखि टाइमाव बेखौ जेबो खालामनो नाङा। आरो बांद्राय जुदि गामिफोराव राजनितिक खालामोबा बे गामियाबो मालाबाबो डेभेलप जानाय नङा। स' बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना जाहाथे गावजों गाव हारियाव जाहाथे खौसे जानानै गेलेबासो मोजां जागौमोन बांसिन। नाथाय बयबो मिथिखागौ, मानो होनबा मालाबाबो राजनितिक माने राजखान्थि आफादा मालाबाबो खौसे जाया, बेखौबो बयबो मिथिखागौ। स' बेखायनो जा जेरै दं बिदिनो गेले, नाथाय मोजां मोजां गेलेबानो जाबाय। मानो होनबा बिदि बिराद दुंहाव थासारि एकदम बिदि गरम जायोबालाय बयहाबो उन्दै उन्दै गथ'फ्राबो उनाव बिदिनो जालांगोन। स' बेखायनो एकदम उन्दै गथ'फ्रा मिथियालासे जाहाथे राजनितिक गेलेनांगौ मोजाङै मोजां। आरो मालाबा जों बिटिआराव गेलेया, बिटिआरनि नन बिटिआरावसो दं, थेवबो बिटिआरनि इलेकसनखौ नायोबा मालाबा गिखांनाय फैयो, ओरैबायदि दावराव जायो, गावजों गाव माने नायनो हाया राजनितिकनि थाखायनो। थ' राजखान्थियाव मा दं? जाय मोजां राजखान्थि खालामनो हागोन रावखौबो बुलायनो नाङा, बे राजखान्थिजोंनो राजखान्थिखौ आवगायलांनो हागोन, राजखान्थिनि बे प्लेटफर्मखौ। स' बेखायनो जाहाथे रायजो राजाफ्रा जाहाथे मोजाङै सानबानो जाबाय, जाहाथे सोरखौ चिफ बानायनो लुबैयो नोंथांमोना, जायखौ मोजां मोनो बेखौ जाहाथे सापर्ट होबानो जाबाय गावनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे। आरो बेखौनो बानायबाय जाहाथे। आरो मोनसे बुंनांगोन, जाय समाव बिपिएफआ बिटिसि बिटिएडि दाजानाय समनिफ्रायनो सोलिबाय थादोंमोन, स' बिथांनि गोख्रों गोख्रों लिडार थांबाबो हाग्रामा सारा हारसिङैनो एकदम सेस्था खालामगासिनो दं, बेखौबो मानिथारनांगोन हाग्रामा सारखौबो। आरो रावबो खामानि मावाखै बिदि बुंनो रावबो हाया, बयबो खामानि मावदों, हाग्रामा साराबो खामानि मावदों, जाहाथे नोंथांमोनाबो मावदों। नाथाय बेनि गेजेरावनो जाय मोजां साबसिन मोनगोन रायजो राजाफ्रा बेखौनो सायख'गोन। स' बियो रायजो राजानिफोरनि सायावसो। स' बेखौनो आरो जोबनायाव जाहाथे बयखौबो राजनैतिक जाहाथे दलफोरखौ जाहाथे जायफ्रा केन्डिडेट बिथांमोनखौ बेस्ट अफ लाक होयो, जाहाथे नोंथांमोना गोबां भटनि गेजेरजों जाहाथे देरहानो हायो आरो फिन बिटिसिखौ जाहाथे सालायनो थाखाय खाबु मोनो। So bye bye, see you next vlog. তেল ভৰাব পইচাটো দিছে, পাইছে, মই মাটি যে বিক্ৰী কৰিছে তহঁতে খেল আছে, 22 কোটি টকাৰ মাটি বিক্ৰী কৰিছে মই গুৱাহাটীটো, এইটো আপোনালোকে হিচাপ লৈছে, এইটো দি তেল ভৰাই আছো মই।